नै दायो जोंहा मादैनियाव फ्रेस पालें बियो ओइ नैबे मामोनलै सुका पालें नैया सुका पालें ओइ पालेंखौ लांसै मुथाव बेसेबां बियो 10 थाखा मोननै हो पालें मुथानै लांसै दे बेनिफ्राय नांला बेनिफ्राय नैबे बेसे मात्र 40 थाखा 50 थाखानि लाग्रोब जागोन दे जागोन दे 40 थाखाबा मोनसे लानि बे थास' बेसेबां 20 थाखा इखौ मोनसे हो मासरुम नाङा नैया मासरुमबो बरनगासिनो नै बेनिफ्राय नै एम्फौ दङ रिजेक्ट माला होनदों नामालाय